हेलौ लोगोफोर, आंनि चेनेलसिम आं बयखौबो बरायहरग्रोबाय। आं दिनै जारि मैगं आरो बायदिसिना बिदिनो जालाजों लोंनो थाखाय दा मोनायाव लोंनो थाखाय खानो थाखाय रेडि जाबाय आरो नै दायो न'नि बारियाव खानोसै। बहुद मैगं खागोन आरो आङो जालायाव बिराद मैगं नांगौ, मोनब्रै मोनबा 10थासो नांखागौ माने। दा आं खाखांनानै खिन्थागोन आरो दा खानायखौ एसे देखायनोसै। खानोसै जारि जारि मैगं। फिथाइ गोनां गोनाङा मोजांसिन जायो। दाउजों जाला लोंगोन आरो दा हराव आरामसे। गगा मोनदों नालाय मानसिफ्रा बयबो, ओंखायनो जाला लोंसै। इ जारिखौ खाखांबायानो आङो, बेलेग नागिरनोसैलाय आरो मानिमुनि नागिरहैनि र'। मानामुनि मानामुनियाबो गैथारा। फांसे फांनैखौनो बुथुमनानै बारा बुरजाबो नांखाया बार' जाला लोंनायाव। सबखौबो एसे एसेल' होनांगौ नालाय, सबखौबो माने बिदिनो पासफुरन माबा सनामुखि रुफामुलिफोरखौ होजोबनांगौ। खिन्थु जोंहानि बारियाव दंजोबोमोन, दायो बारा गैला, थैबाय। बिराद दंमोन आवगाय सिला सेर सेरनो, दायो गैलानो होनजाबाय। एसे दङ आरो होमबाबो। नै दंफां राखेबखादों आङो, दंफां राखेबबो होनांगौ लोगोफोर। इ दंफां राखेब एमाव होग्रा आरो नै इसिबांल' बारा बुरजा होलायनाङा, बेखौबो एसेल' होनांगौ। दाना बिराद थाइखायो बे फांसेया जालुगा। नै जालुक खानोसै आं लोगोफोर, जालुकखौ खाबाय, जालुक गोथां गोथां गाहायावबो दंहाय नै। इसेबां खाबाय आङो, बारा बुरजा नाङा, इसेबाङानो जायो। बारा बुरजाद्राय होबाबो बांद्राय गोसा जालायगोन आरो दा एसे गोरानखौबो होनोसै, गोथांखौबो होनोसै, सबखौबो लगायना होनोसै आरो बोरि मुलि सब लगायना होजोबगोन माने। बिराद गोथाव बानायखायो माने आंनि हौवाया फोरोंबाय आरो आंखौ, गोथावथार बानायनो रोङो नालाय हौवाया सिखायना होबाय, दा रोंबाय आंबो। नै जोंहा बानलु फिसायाबो अमायाबो खाथियाव एकदमबारे उ उ उ गाबगासिनो। दानिया रेडि लाजोब्बाय आङो गासिखौबो, सारियालिनिफ्राय माने बेखौ बायनानै लायबाय। जाला लोंनायाव बेफोरखौ माने गासिखौबो नांजोबो, बिराद बुरजा आरो बुस्थुफ्रा। बे मैगङाबो नै आनारस बिलाइबो नांगौ, दहाय देखायजोबाखैमोन। नै इयो माबा मा होनो बेखौ गंगार थाइसिब रोदा आरो थालिर आथियानि रोदा आरो इयो। खुलिजोबनानै खेबसेनो माने मिक्साराव देनानै बेखौ माने खेबसेनो होजोबा आरो मालाबानि थाखायबो जालायबाय इयो, खनब्रै खनबासो लोंजागोन, इसिबां बुरजा होलायनाङा इयाव। होमबाबो माने बेफोरखौ गासिखौबो मिक्स खालामजोबनांगौ आरो, होनबाना माने गगा मोननायफ्राबो स्रां जायो, लोमजानाय एसे गोस गोस मोननायफ्राबो स्रां जाजोबो आरो। एसे गगा मोननायनिफ्रायनो लोमजालाङो नालाय, ओंखायनो बेखौनो माने गगा मोननाय गुजुनायखौ हामहोग्रोथारनांगौ थाबनो, होमबानो माने लोमजाफुनायाव खिन्थु लोंजाया जालाया दै, लोमजाबा जाखाङो होनो आरो मानसिफ्रा, आरो आंबो जाखांनाय मोनो लोमजाथारनायाव लोंबाथाय। ओंखायनो गगा मोनबाल' लोङो आङो, गुजुबा आरो गगा मोनबाथाय लोङो आरो आं बेखौ एकदम हामनाय मोनथारो आं माने। मानसिफ्रा मोनगोन ना मोना मिथिया, कमेन्टआव फोरमायहर। नै दानिया आङो संनो लाबाय। नै बेदराबो फिसा फिसा गोदादों एसे आङो, न'निनो दाउ आरो। बेनिफ्राय नै मस्लाया देनानै लाखाजोब्बाय, मिक्साराव देनानै गासिखौबो बानलु मस्ला गासिखौबो देनानै लाखाजोब्बाय, होनांसिगौल' माने। नै ओमफ्राय मैगङाबो सुखाना लाखाजोब्बाय। दायो संनांसिगौल'। ओमफ्राय थौआव संनोसै, थौआव नै जानखाबाय दैखौ गुदुं जाबाय नालाय दायो होनोसै। थौआवसो माबानांगौ आरो संनांगौ, नङाबा आरो सारायाव थावनि माबानाया ओंखारो नालाय, बेखौ रुनांगौसो नालाय। हालदैबो होआ जेबो होआ आरो इयाव संख्रि होगोन, बेनिफ्राय संख्रिखौबो संख्रि गोसोमखौ होगोन आरो बेनिफ्राय जेबो होला आरो इयाव हालदैफोरखौ होला आरो सब बेफोरखौल' होनोसै। बेदरखौ होनोसै दानिया। बेदरखौ एसे सिगां होनांगौ आरो मैगंनिफ्राय एसे सिगां होग्रोनोसै, एसे दसे दोननानै बेनिफ्राय मैगंखौ होनोसै। नै मस्लाखौबो होनोसै, एसे बारा जागोन खोमादां, एसे दोनबावनोसै। जाबाय नालाय मैगंखौ होनोसै। नै मैगंखौबो होना होनोसै, होजोबबाय। खोबहाबना दोनसै ना, आराम बरिया जासिगोन। खोबहाबथारनोसै एकदम खफ'खौ ओंखारहोनाङाहाय, होमबाना मोजां जायो माने। दायो नायनायनि र' माबायदि जाखो, मोनगोन ना मोनाखै। मोनहांबाय नै, मोनबाय आरो मोनहांबाय। एसे दसे दोनबावनि र', दसे खोबहाबना होबावनोसै। खोमादां नायनोसै ओंख्रिखौ, दाला फुदुंनायखौ। बेदरा बेदरा नुबाय, बेदरखौ नुदों नामा नोङो? नै मोजांथार जाबायना बाबु? आं मोजांसो जादों नै, गोसोम जालायदों आरो आराम एकदम टेस्टि मोदोमदों। माबायदि बानलु इरि बायदिसिना संख्रि होनाय गासिखौबो माबायदि जादों एसे साखिनानै नायनायसै आरो, संख्रि नांगोना नाङाखै आं साखिना नायनायसै। नोंबो साखिनो नामा बाबु? साखियालां दायो साखिनि आं, माने दायो जानोसै आरो। संख्रि एसे नांबावगोन, बेनिफ्राय मस्लाखौबो एसे नांबावगोन। नोंसो बारा गोसा जानो हागोन ना हायाथाय? आं हायादै। बाबु एसे गोसा होबावनोसै, नङाबा गुजुनाया मोजां स्रां मोननाय नङाना। संख्रिखौबो एसे होबावनांगोन, एसे होबावनोसै। नै बेसेबांसो नांगोन संख्रि एसे होबावनोसै आङो। जाबाय, एसे संख्रिनि थाखाय एसे खोबना होनोसै, जाखाबाय माने। दानिया जानोसै आरो जोङो बिमा फिसा सानैजों। गोथाव जादों। गुदुं गुदुं जानांगौ आरो बेखौ गुदुं गुदुं लोंबासो माने गारमायाव नाङो, गोसारो, माने मोजां जायो गुजुनाय गगा मोननाया। माबायदि जादों बाबु? गोथाव जादों? गोसाद्राय जादों नामा नोंनि थाखाय? गथ' मानसिना नोङो, एसे गोसाद्राय जादों। बारा लोंनाङा, एसेल' लोंदो दे। गोथाव जादों। लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो लोगोफोरनिसिम शेयार खालामनानै हो। Thank you.